हेल' लोगोफोर नै जों गार्डेनाव फैदों आरोना दसे बेरायनो होननानै खाथि खाथि जायो नालाय जोंनि न'नि 5-10 मिनिटसो लाफ्रामगोन आरो ओरैनो बेरायलाबायनो फैदों जोंना जाफुंसारानो फैनो होनबाय थाबायना ओमफ्राय बिफाया दसे बेरायनो खिथ' होननानै लेंबोबाय आरो ओंखायनो जाब्बा जुब्बा फैलाबाय थाबाय होमबा लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय एसेब्लाबो आरोना लोगोफोर एसे बेरायनोसै आरोना जायगानिखा फैबाय थाखायो होमबाबो उन्दैनि लेंबाय थानायखाय फैबाय आरोना एसे बेरायलाबायसै नायलांदो होमबा लोगोफोर जोबजासिम गासैखा नै सार्टआबो बथम खेवलायबावनायसो जुथायाबो गाव हारसिं गानदोंलै एसां मोजां गानदों नामा ओइ गोलैगोन जाम्बा गाखोदो दे ओरै लाइन गाखोलांजोबगोन आरो बे मोनसेबा दोननाय नंखाया ओरै गाखोखांबाय दे ओइथिं थांलानो सेंग्रा सिख्ला थाग्राखाय हौरैहाय बिथिं सेंग्रा सिख्ला थायो नालाय बिथिं लांलानो उन्दैखौ गेलेनो थाखाय एकदमबारे थाना नोङो बिया बियो आयौ गोदैखौ गंसे हनै मोजाङै गथ' हगारदो नै हगारनानै नै हगारनानै नै मुथाने बे जाबाय नों दुद्रुग्राया tidak sama lihat nak sana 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 tapi kamu tuh ribet deh dan dua nih kan sama sih nih mami gibai जाफुंसारा आरो मोनसे गाखोबावसै नो नै जाम्बा ओरैसो बियो गेलेनांगौ गेलेबाय जोंना जाफुंसारा मोनसेबो गेलेग्रा नागारखाया आरो गासिबो गाखोजोबखायो दाबल नै ओमफ्राय जासारखासो थांसै बा थांसै lagan नुबाय फिसा फिसा होखायो बिसिना मालाय देन्जारखासो आयौ फिफाया गाखोबालाय berapa gini nge? Lalu juga lah jaga gosok suku biar berai gini biar nabi sampai jeng dah थांफिनसै लोगोफोर बेलासि आं बायबो ना थांफिनसै दा खमला लायनो नागिरदों बैथिं खमला दंना गैया नागिरनायनानै थांसै आरो मोनबा लानानै थांसै खमला संख्ला लाबाय फैलाबाय थांसै आरोना जोङो होमबा लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो लाइक साबस्क्राइब खालामनो आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो